बापावै न'आवलाय रावबो गैया नामाब्रा ना लिंहरबा लिंहरनानै थाखुमाजोब्बायलै दङ फै हाबफै नै माथो हाबफैखाबायानो बोरो नोंसाजो फावगालियालाय आंनि फिसाजो फावगालिखौलाय मानो नांगौब्रा नोंनोलाय बापावै माब्रै सोंखायो हाफाङा माथो नोंसाजोखौ टिउसन लानो लिंहरदोंमोन आंखौ थ'फिरामखौसो मोनबायना बे हाफाङाबो टिउसन लानो ओइ नारजि बुदां मा बुदुं बादांब्रा नोंसाजोआ थिनहर बांद्राय टाइम गैया आंनाव थ'फिराम सफैबाय नों फै गोजौआव फै ओमफ्राय नारजि बुदाङालाय मिथिया नामाब्रा फिसाजोखौ टिउसन लानो फैनायखौ ओहो आं बेनो खोन्थायाखै खोन्थानो बावगारदों थौ गोजौआव थ'फिरामखौसो मोनबायना बे हाफाङाबो टिउसन लानो मानसिखौनो नायगोना मोनासै नामाब्रा बेलाय फावगालि दिनैनिफ्राय थ'फिरामा नोंखौ टिउसन लागोन मोजाङै सोलोंजाबानो जाबाय हे बेखौसो मोनबाय आरो मा होनदों नों फावगालि जेबो होनाखै बांद्राय नङा लेखाया मोजाङै फोरोंजा थ'फिराम औ बुं आंना फिसाजो फावगालिया थ'फिराम एसे लेखा फरायनायाव गाधा एसे मोजाङै फोरोंबानो जाबाय जागोन दे आं जेखौ रोङो बेखौनो फोरोंगोन आं औ दे दे बिजाबफोरा दिहुनदो बापावै मा जातनि गथ'लै दे बिजाबा दिहुनदो मा गल'ल' नायबाय थाखोब्रा दे बिजाबा दिहुनदो नाथाय मोनसे खोथा नङा बिजाब दिहुननायनि सिगां मोननैसो कन्डिसन खोनासंनानै लाग्रो बे टार्म्स एन्ड कन्डिशनानो जाहैबाय टिउसन लाफुनाय समाव खिनो हासुनो मोननाय नङा आरो मबाइल दंबा मबाइलाव बिजि थानो मोननाय नङा खालि टिउसनावल' गोसो होनांगोन मिथिबाय दे बिजाबा दिहुनदो मा राव जाखो बेलाय मा बेलाय मोसौना बोरमा जाखो नोंलाय दे बिजाबा दिहुनदो बापावै माथो बिजाबखौनो दिहुनाब्रा रागासो जोंगार गारबायलै आं ओरैनोबा बमब्रमाजों थालिर बिफां गायगार जादों बिनि रागाखौ हाफांनि फिसाजोंनो हगारजोबसै नामाब्रा आंलाय हैद गथ' मानसिखौ आखाइबो थिखांजायाना हैद हामा थ'फिराम कन्ट्रल मा जाखो फावगालि बिजाब दिहुननाया मा गल'ल' नायबाय थाखो मा खुगायाव राव गैला नामाब्रा आं बिराद दुखु जादों बापावै मानि दुखुब्रा नोंनावलाय आया मैयानिफ्रायनो आंनो मबाइलाव रिसार्ज सोनानै होआखै रिसार्ज सोनानै होगोन बुंनानै बेनिखायनो दुखु जादों आं बापावै रिसार्ज सोनो मोनैनि थाखायसो दुखु जादों होनबा नों औ आया आंखौ थगायबाय थायो रिसार्ज सोनानै होगोन होनना बुंनानै रिसार्ज सोनानैबो होआ आरो आफायाथ' होनोनो नागिरबावा बापावै नुदोंना रायजो राजाफोर दानि जुगनि गथ'फोरा बिनिखायनो आं हाबा जानो बायो मिथिबाय नोंस्रा बेखौनो आंखौ माला हाबा जागोन होननानै सोंहरबाय थायो तात दे अब्लाबो बिजाबखौ फराय दे आया उनावबाबो रिसार्ज सोनानै होगोन ना नोंनो टिउसन लाफुनाय समाव मबाइलबो गोसोखांनो मोना खिनो हासुनोबो मोना होननानै बुंखाबाय आं नोंखौ आरो खर' उदै बिगुर गन्थं जेबो सानो मोना दे बिजाबा दिहुनदो बापावै मा जाखो बेलाय मा जाखो आं बांद्राय बुंबाय थालालै बिजाबा दिहुन नङाबा फरिखायाव दावदै होगोन आं दावदै आंनो दावदै नाङा अब्लानोथ' बिजाबा माबार दिहुन जागोन दे हेलो ही केरा क्या केरा बोलता है हाँ हम केरा है क्या हम हंग्री मंडी और तुम हमको लड़की समझ के फोन करता है हाँ हम 2 और 3 बच्चा का माँ है और हम बुढ़ी तुम लड़की समझ के मेरे को खोल मत खटो रहना समझ गए और खेरा खाने ये बातें हमको मत सुनाओ मुझे कुछ समझ में नहीं आता ज्यादा उत्पात नहीं करने का हाँ इस नंबर पे ज्यादा बार कॉल नहीं करने का मेरा बाल बच्चा है पति है सासू माँ है सब कुछ है इसलिए मेरे को ज्यादा कॉल करके इतना डिस्टर्ब मत करना हम लड़की नहीं है और हम देखने में सुंदर भी नहीं है जाबाय रंग नंबर पर जोंनि इसेबां रायलायनो मा रायै सिरिथा हाँ क्या बोला हम झूठ बोल रहे तेरे को हाँ हम झूठ बोल रहे हम लड़की नहीं है हम बुद्धि आदमी है और हम शादीशुदा है समझ गए ना जरा मेरे को लड़की समझना नहीं मेरा आवाज में जाने का नहीं मेरा आवाज तो लड़की का जैसा है लेकिन हम शादीशुदा औरत है ना इसलिए तुम बार कॉल मत करते रहना समझ गए अगर तुम गलती से भी भूल कर भी हमको लड़की समझा तो तुम्हारा ही बर्बाद होगा क्योंकि हम लड़की नहीं है हम शादीशुदा है आज के बाद कॉल मत करना ओके otherwise I will kicking you and you pain your head your stomach your neck after my kicking my foot on your head and your back side and you will therapy calling pain
रं नाम्बारफोरजों जायाफ्रामा रायलायलागासिनो दंना नों आंग्रोमोन दे ओइ स्वर का बच्चा रखो मेरा फोटी आ गया लो बात करना है हमारा जा नोंजों रायलायनो दन गोराव सोराव रं नाम्बारफोरजों रायलायनो इसेबां टाइम दंना आंहा ओइ स्वर खावलाद मेरा फोटी तेरे वजह से हमको गाली दे रहा है तो रखो फोन हम माखौथो रागा जोंलायखो नोंहालाय नेवलाला जालायनाय रं नाम्बार होनना मिथिखादों होमबालाय मानोथो रायलायबावदों नोंलाय आया हिन्दी रायलायनो मोनबा गावखौनो बावगारोलै बाब हिन्दी रायलायनो मोनबा जेबो थोआना नोंनो रायलायदों आरोहाय मानो डिस्टार्ब खालामहरबाय थानांगौ जाखो आइ जोंलारिनि नाम्बारावसो फन हरदों मा ओइ जंलारिनि नाम्बारावसो फन हरबावदों औ बेनिखायनो रायहरदों आरो सोरबा बांगाल मानसि खोमा खेरा होनहरगासिनो आरो होमबाबो नों रं नाम्बार होनना मिथिखानानै दोननो हायामोन नामा रायलायदों आरो आंहाबो तो रायलायबाय हुआ तो क्या हुआ एंटरटेनमेंट तो हो गया ना है ना मम्मी हाँ डॉका पिता हाँ रॉन्ग नंबर हुआ तो क्या हुआ सबक तो सिखाना पड़ता है ना बिमाया हाबखै साला फिसालाफोराबो फुलखौ जाजोबनो हमदोंसै ओइ आइ जंलारि आइला आंहालाय मा जाखो दे आंलाय मा होनखो दे बे बिफाया सब समावबो आंखौ गेजेराव लाबोफाबाय थाफायोलै नोमफा बिदिनो बानलु बेदां नोंनि बिबार हरनाया जोबोद मोजां नोंनि बिबारखौ आं गोनो गोथो जादोंमोन आजावनो थाखाय आंखौ गाज्रि मोननाङा बानलु बेदां आइ अफ्रिरानि आफाया दिनै दानो फैबाय आं बिबारखौ बहा दोनखोमाबावनो दे आइ जंलारि बे बिबारखौ सोर होनाय हा सोर होनाय बे बिबारखौ आफा बे बिबारखौ बानलु बेदाङा हरदों आच्छा हाफां खुगा जिबलांनि फिसालाया हरमारदोंसो होमबा हर बिबारा आफा बे बिबारखौ बानलु बेदाङा आंनो अननानैसो हरदों बेफोरखौ अननाय होनालै आइ अफ्रि बेफोरखौ फुस्लायनायसो होनो मिथिबाय हर बिबारा हर आइ अफ्रिरानि बेफोरखौ अननाय होननानै साननाङा मिथिबाय बिबार होनाय चकलेट होनायफोरखौ फुस्लायनायसो होननानै बुङो फुस्लायनाय मानो होनोब्ला नों बिबार मोनबासो मेथाइ मोनबासो नोंनि गोसोआव गलिगोन नालाय बेनिखायनो हौवासाफोरा फुस्लायोब्रा मिथिबाय नों फुस्लायजानाय बुस्थु नङाथ' नों जाबाय अमा राजानि फिसाजो अफ्रिरानि नोंहा बेसेन दं दाम दं मिथिबाय जानला मानला मानसिजों फुस्लायजानाङा नों नाथाय बानलु बेदाङा जोबोद मोजां मानसि आफा बे मालाबाबो आंखौ फुस्लाया धोद हामा दिनैनिफ्राय बिदि दासान बानलु बेदाङा मोजां मानसि नङालै मिथिबायना बानलु बेदाङा दानिफ्रायनो उतपात बेनिखायनो बानलु बेदांनि बुंनायाव दा गोजाव आरो दिनैनिफ्राय रावबो सेंग्रानि बिबार होनायखौ दाजाव र' नों बानलु बेदां नोमा हाफां आरो नारजि बुदांखौसो होहैनोसै आं आरो बे बिबारखौ गारहरनोसै आं नालायाव बानलु बेदां आंखौ गाज्रि मोननाङा आं नोंनि बिबारखौ जोथोनै दोननो हायासै अब्लाबो आं बे बिबारखौ लायफिनगोन बानलु बेदां आयौ बाला नों आंखौ नागिरना केरेलायाव नागिरफैथारबाय आयो दावस्रि देलाय जेब्लानिफ्राय नों न'खौ गारनानै फैदों अब्लानिफ्रायनो आं गोबां टेनसनाव दं नों माबायदि हालोदाव दं इसेबां गिदिर टाउनाव माबायदि कन्डिशनाव दं बेफोरखौ साननानैनो हराव उन्दुनो हायाखैमोन आं आयौ बाला नों आंनि थाखाय इसेबां सानो औ नोंनि थाखाय आं गोबां सानदों आरो नोंखौ हाफाङा निउसाव होलायबावदों बेखौ साननानै जोबोद टेनसन जाबावदों आं आरो नोंखौ एरेस्ट खालामनो पुलिसफोरबो फैबावनो नागिरदोंमोन आयौ बाला दा नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनांला आं गासैखौबो थिग खालामजोब्बाय आयौ नंगौ औ ओमफ्राय नों आंखौ नोंसा आफानो बे बोरायनोसो हैफिननो फैयाखैथ' दावस्रि देलाय नोंहाबो मोन्थाय दङ गावनि गोसो बायदि खालामनो आं मिथिगौ समाजनि नोजोराव नों आफानि बिसि थेवबो आफानि बैसोखौ नायोब्ला नोंजों आरो आफाजों सोरगो आरो फाथालनि फाराग दं आफायाथ' दिनै दं गाबोन गैया नाथाय नोंहा दासिमबो गोबां सम दं बेनिखायनो जाबायदि मिस्टेक मावबाय नोङो सिगाङाव फैबाय थानाय उनफोराव जाहाथे नों बेफोरबायदि दामावसै आं बेखौनो नोंनि सेराव खोन्थानो फैदों बेखौ आं पार्सनेलि फनजोंबो बुंनो हागौमोन नाथाय नोंखौबो नायनो फैबाय आं नों माबायदि थासारियाव दङ होनना नों आंखौ दासान आं नोंखौ लांनो फैदों होननानै दानसोरां नों जोबोद बुजि गोरों आंबो जायगायाव थांफिननो लुगैयो नाथाय जायगायाव आंहा थानो थाखाय जेबो थङानो गैला ना आइ आफानि न'आवनो थांफिननो हायो ना आं नोंनि न'आवनो थानो हायो दे जुदि नों गोसो गामियाव थांफिननो अब्ला बुंबानो जाबाय आं माबा मोनसे राहा लामा नागिरना होगोन नंगौ औ नों गोसो जायोब्ला आंजों थांफिननो हागोन आं नोंखौ गामियावबो थानो हानायनि माबा मोनसे राहा लामा नागिरना होगोन नों जेबो जिंगा दासि नाथाय आं दा
जाथिखौ रुम बानागिनो होबाय गोदान जबबो मावबायना आं जेबो नङा दाउस्रि देलाय सप्तासेखौ आंबो बेवहायनो थागोन अब्लासिम नों नोंनि डिसिसनखौ लाबानो जाबाय जागोन दे थौदे बिदिबालाय ओंखाम जानानै थांदो जाथिया बिराद मोजां ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ नांथ'ला दे आं हटेलावनो जाहैगोन आरो नोंल' मोजाङै थाबानो जाबाय आयौ बाला दानसोराङा आंखौ मोजां मोनो नामासै नाथाय बे बारा माथो आं जेबो खुसिखौनो मोनाखै जेब्ला आं दानसोरांखौ मोजां मोनोमोन दानसोरां आंखौ नायफिनानोमोन बिमा गदाय होनना जेब्ला दानसोराङा आंनि खाथियाव फैयो अब्ला माथो आं खुसि मोनदोंब्लाबो बैबायदि गोजोननायखौ मोनाखै बेसेरां दानसोराङा आंखौ मोजां मोनो नाथाय आंसो दानसोरांखौ मोजां मोननो लुगैयाखै ना आंनि गोसोआ आंखौनो बुजियाखै सानबाय थालां जाथि आयौ बाला ओंखाम खुरनानै दोनलायथारबाय माथो दाउस्रि देलाय बोरो सासेयालाय बियो गावनि हटेलाव थांफिनबाय आं बेनि थाखायबो ओंखाम खुरलायलायबायमोन आं खोन्थानो बावगारथारदों बेखौ थांबाय होननानै आरो दाबो जेबो नङा सानैजोंनो जानोसै दे बिदिबालाय जादो आयौ बाला बे जाथिया मा एसे केयारिंहाय ओंखाम ओंख्रि संनानैबो जानो जासिलायो दाउस्रि देलाय आखाया सुदो आयौ बाला बावथारदों आं आयौ बाला जाथिया मा एसे केयार खालामो आंखौ आं बिदि रावजोंबो अनजाफेराखैहाय गाबनो ओंखारलायो बाल्ला मा जाखो दाउस्रि देलाय जेबो जायाखै मा दे बिदिब्ला ओंखामा जादो नङाबा गुसु जागोन आरो जाखांनायनि उनाव नोंहा डिउटि दङ ना नों न'आव थांनोसै नायनि र' मा जायो डिसिसन लाथ'वाखै आच्छा बिदिब्ला नों न'आव थांफिननो सानदों नामा बेखौनो मा खालामनो सानदों आं र' साननैसो सानबावनि दे जेसेबां हायो टाइम लाबानो जाबाय मानोना हाखु दाखुजों लानाय डिसिसनफ्रा मोजां जाजोबा बेनिखायनो माखासे खामानिफोरखौ सानै हयैसो मावनांगौ जागोन दे जाथि साला बे हाफां खुगा जिबलांनि फिसालाया ओरैबायदि जाथारदोंना आंनि फिसाजो अफ्रि रानिनि सायावसो नोजोरबाव आरो बिथिंजाय सासे दंबावो बोराय हदद थफिराम थफि गेललाया र' गामिनि बोराय बुरैफोरनो खुन्दुं राननाय मुस्रि राननाय कम्बल राननाय हाबाफारिया जोबबानो बे थफिरामखौ जेलनि ओंखाम जाहोगोन आं बिबार हरलायग्रा आंनि फिसाजोनो बेफोरबायदि बिबारखौ न'आवनो जेव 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 गायनानै दोनफैगोन आं बिबार बारि खालामफैगोन आं थेवबो रावबो सेंग्राखौ आंनि फिसाजो अफ्रि रानिनो बिबार होनो होआ आं गारनोसै आं बे बिबारखौ बे लामायावनो थुनिसै बेफोरो सुनि ओइ गाद थांदो अफिसाव थांनोसै जागोन सार आफाया बिबारखौ लामायावसो गाननानै दोनफैबाय आरो बापावै अफ्रि रानिसो माथो एसे एदावनि र' ओइ अफ्रि रानि अफ्रि रानि बे बिबारखौ आंनो होनो नागिरदों नामाब्रा बे लामा गेजेराव गसंनानै बापावै बे बिबारखौथ' हाफाङासो बायदोंमोनलै आरो हाफाङा बिबार गोमादों होननानै दावराव जादोंमोन दानि आं टिउसन लानो थांबाथाय आच्छा बे बिबारखौ बेसो खावनानै लाबोबाय नामाब्रा बिफा सिखावनि फिसाजोआबो सिखाव जाबाय नामाब्रा नंमारगौथ' बिफा जेरै फिसा एरै होननाय बाथ्राया नंमारगौ ओइ बिबार सिखाव मानो बिबार खावदों नों आं मिथिखाबाय दे बे बिबारा हाफां मोननिसो जेबो नङा बिफानि सिखावबा फिसाजोआबो सिखाव जाखागोनब्रा थां न'आव थां नङाबा आंजों अफ्रि सेग्लिनाय बायदि सेग्लि जागोन मिथिबाय अमा राजानि फिसाजोखौ सिगिनो बिराद इन्टारेस्टथारलै फिसालाफोरासो डेन्जार जाबायना आच्छा हाफांनो खोन्थाहरनोसै र' अफ्रि रानिया बिबार खावदों नोंसानिखौ होननानै उनाव गावजों गाव नांलायलायबाय थाथोंसै ओइ हेलौ हाफां मोनसे खोथा नङाना बे नों दानि बिबार गोमादों होननायखौ अफ्रि रानिनि आखायावसो नुदोंलै आं बिदिसो अमा राजानि फिसाजोआसो लांदों होनबा सोंनानै लांबाबोथ' जेबो नङामोन ना मानो खावनानै लांखो बेलाय बेनोथ'ब्रा नों एसे गियान होलाय हाफां जागोन दे हाफां नारजि बुदां नांलायबाय थादो नोंस्रा अमा राजाजों आंबो बम्ब्रमाननि लान्जायखौ फुनांगौ दिनै बियो आंजों लाजुखि मयना जानानै आंनि गोसोखौ हार्ट खालामदों आरो दा आंनि मुङाव थालिर बिफां गायबावदों बेखौबो गारालै बाखि मालाया मा जालायबाय थाथों आंहा बम्ब्रमाखौबो दिनै बेखौ सांग्रेमा फिसा नुहोनांगौ जों लारिखौ टिउसन लानोसै बोरायना थानानै बिराद लाब जादों माथो लोगोफोरनि फिसाजोफोरखौ खोब एदावनो हासोदों माथोंलाय सार डाइरेक्ट अफिसावनो लानो ना लाया डाइरेक्ट नारजि बुदां आरो हाफांनि न'आव ला शाला बेनि फिसालाया आंनि फिसाजोनो बिबार हरलायग्रा बे बाराव हाफां आरो नारजि बुदांखौ गारनायाव गैया
लोगोफोर फिसाजो खांफ्लांना लानानै बिराद टेनसन जाबायलां आच्छा दे नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला एसे लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदोब्रा माथो लाइकआनो जाथारलाब्रा नांखौ मोजां मोनथारलालै नोंसोरो आरो मोनसे खोथा दुमफा बयजोंबो उनजाथावा ओरैबायदि बिजि जागासिनो दङलै लोगो नोंथांमोन बेनिखायनो भिडिअखौनो माने गोसोबायदिनो गोलाव गोलाव लाबोनो हायाखै मानसियाबो बेलेग खामानि मावो नालाय फ्रि नङा नालाय बेनिखायनो भिडिअआ थाब थाब मोनफैया मिथिबायना माने गोलाव जाया आरो मोनफैबाबो दे अब्ला दोननोसै आं हाफां आरो नारजि बिदांखौ हख्लायनोसै